कट दंमोन दिनै कट थारिख केसनि थाखाय नोङो हा फानलायनांदों होनदों नामा? आलुब्रा गय बागान मा बागान फानजोब्बाय। गय बागाना खय बिगामोन? गय बागाना नैबे दासो खुंहांदों नैबे 4 बिगा। हा? 4.5 बिगा। गया? औ थायहांनो माने दासो अबेबा खुंहांदों। ओमफ्राय नोंना कर्टआ थांनाय मासावबो थांनांदोंदांथ'? दा कर्टआव दालाय थांनाय मासाव थाङाखै नोङो? आरो नै दिनैबाव। आरो नेक्स्ट गानांगौआ? नेक्स्टखौ खोन्थाहरथ'वाखै। ए बबाव गानांगौ बिजनि? थांनायाथ' थांलायबायदां 4,000सो? थाङोलै बेखौलाय आरो माथो बुंबावनो। माहायनि मोनलायखौ हांसो फाननानै गाहैबाय दा? दाउ बिमा फानलायबाय, दाउसा फिसा फानलायबाय, हांसो फिसा फानलायबाय। हांसोआ माबेसे फानखो? गैयालै फानैनो जोबजोबलाय लांसैसो नै। आदसा। दैनो मासे, गनाय मासे, फिसा गोनां मासेल'सै गैला। हांसो राजा दं दैहां बिसोरो 8थासो दंदां। दालाय ओमफ्राय सोरजोंमोन गानांगौआ कर्ट गानांगौआ नोंसिनिया? ओरै फानबारिनि सासे, औ। क'क्राझारनि सासे। फैजोबदों बिसोरो? औ ओमफ्राय ओरै माबा बिजनि लावगावनि सासे। एस्राफोर कर्ट गानो फैसायानो गैलाय लांलान्दां। आयै गाबा मोखांसै सासेयालाय दहाय। औ। 100 थाखा होलांदोलै आदा होनबाय थादों आंनावसो। माब्रै? 100 थाखा होलांदोलै आदा होनबाय। थोस फैसाफ्रा बोरैबा मोनबाय। ओंखाम जानो। औ। दा बे कर्ट गाहैनोब्ला फेरेंगा मोननाव बिहैनांगौलै। आरैनाबो मोनबालै बिनिफ्राय लासिंसिं गैखायाना मोननाय नंखाया। लासिंसिं नंखागौ दा। खामानि जायालै दाबो। फेंखायासो हरस्लाबबायोमोन। हा? फेंखायासो एसे एनै हरस्लाबबायोमोन। कर्टआव थांनायनिखौ आरोखि एसे एनै हरसाबोमोन आरोखि बियो। बिदिनो कर्टआव थांनाय बायदिसिना। बे 2.5 बिगा दंमोन बे गयानो थाइजोबखाबायमोन। औ। बेखौ सिगाङावनो फानदों आं। औ। जेखियानो जादोला कल रेकर्डखौ खोनाखाबायबो जानांगौ। लोगोसे आरो कर्टनि माखासे कल रेकर्ड खालामदोंमोन आङो। बे मानसिया आं डिटेल्स गासिखौबो होजोबाखै बियो। माखासेखौ आं काट खालामदों माने एसे उसुबिदा दंमोन नालाय। बियो गावनि केसखौ फोजोबनायनि थाखाय गावनि हा बिथा 2-3 बिगासो ओरैबायदि मोजां प्लेस बा जायगा बेखौ बियो ओरैबायदि खम समाव फाननो गोनां जादों। सिबाय दा खाफाल हमोबा दुखु मोनो। माने जि हारावहाय बिनि हाया बै समावहाय माबा थाङाखैमोन नालाय आसाम मालाफोर बा माबा मोनसेबो थाङाखै। बिनि हाया एकदम मेन हाइवे रड सेराव दंमोन। दिनै फाननानै ओरैबायदि अबस्थाखा आरो बिनिसायाव केसा जोबबावाखै। बे केसनि थाखायनो बियो बै समाव बिनि बिसिया गावनि फिसायखौ बरननो थाखाय केस जोबगौमानि थाखाय मा खालामगोन मा मागोन दिनै केस फोजोबनो थाखाय दिनैहाय हा एसे खरलबसे दंमोन बेखौ फाननो गोनां जादों। जों दिनै मा होनगोन बेखौ? सरकारखौ बुङोब्ला UPPL सरकारखौ बुङोब्लाना नों मानो खालामनानै होआखै केसखौ उइथड्र मानो खालामनानै होआखै ना बेफोरबायदि बाथ्राया फैगोन। दाखालि जिहेतु अजय बसुमतारिया जेरैबायदि कमेन्ट लिरनाय ना जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बियो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरगोन। अजय बसुमतारिनि खोथाखौ आं दिनैसो आरो खनसे बुंफिनो। बियो क्षमा बिहरबाय थादों, भिडिअखौ डिलिट खालामबाय थादों। डिलिट खालामदो दाननानै होदो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। मोनसे खानस्रिया गुदुं सिंनिफ्राय ओंखारोबा हाबफिननो रोङा। बे खोथाखौ एसे मोजां बुजिनानै लाथों अजय बसुमतारिया। आरो आंबो दाना भिडिअखौ हाजारबा क्षमा आं दाना मा खालामनो बिलाय बे आरोखि मा खालामनो जेबो खालामनो हाया बे थाथों। बे मिडियायाव होनाय मोनबा जे मा जागौमोन अजय बसुमतारिया इनकुवारि जाजोबगौमोन।
जों खालामनो सानाखै बेखौबो खारन बियो बर' फिसा बियो दिनैहाय गावा लाइफ दं संसार दं बा जियानो जा फेमिलि था दाथा बियो ना बियो बुंफ्लांबाय थिग আছে भबिष्यतआव अजय बसुमतारीखौ आं बुंगोन नोंथाङा बेफोरबायदि कमेन्ट बा बेफोरबायदि दा गोसोखां दा नोंसो बुंदों बेफोरबायदि दाय मावनायखाय बेफोरबायदि जादों मादों बाथ्रा दिनै एनडिएफबिआ खस्थ' खालामामोनबा दुखु दाहा खालामामोनबा नों बायदि अजया साख्रि मोननायबो नङामोन आं बेखौ रोखा बुंगोन आरो खोनानो मोन्दों अजय बसुमतारीनि साख्रिया मा सोरबा रिटेनाखौसो लिरना हैनानै पास खालामनानै बेफोरबायदि गोबां दङ बे साइडजों आरटिआइ लगायबा थांगोन नोंबाबो बेफोरबायदि आरोखि जाय हक आं बिसिम थांनो नांला आं बिनि टपिकखौ बेवहायनो फुल स्टप मारिनानै दोनबाय आङो बुंथ'नो सानाखै भिडिअखौ दानाय नङा अजय बसुमतारी दिनैहाय जाय मानसिया ना केसनि थाखाय दिनै बिजनियावहाय थांनांदों गैयाब्लाबो सोरबाया दिनै 100 थाखा हरदोलै आदा होननानै बिना लांनायखौ नोंसोरो खोनाखाबायबो जानांगौ आंनि राव नङा बियो नङा होमबा दिनै जोंनि गबिन्द बसुमतारी बे सासे जघन्य लिडार एकदम थार्ड क्लास लिडार माने ओरैबायदि लिडारखा माने गावनि स्वार्थबादि गावनि बेक्ति सिन्था धारा खालामग्रा ना बेफोरबायदि लिडारसो बियो जोंनि सेंग्राफोरनि बाथ्रा केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा माब्लाबाबो सिन्था खालामा माब्लाबाबो साना किन्तु गबिन्द बसुमतारीया सानदों नामा आंनि केसा जोबसिगोन आं दिनै डिपुटि सिएम आं आसामनि इदि ना जाया बारग'आ नोंबो बारग'आ गबिन्द बसुमतारी नोंथाङाबो बारग'आ हाजार नों डिपुटि चिफ जा सिएम जा माबा माबि जा बिजेपियासो नोंखौ दाङाखै कंग्रेसआथ' नोंखौ एरखुथारगोन ना जेब्ला कंग्रेस फैगोन अब्लानि समाव बिजेपियाबो कंग्रेसआनो सरकार दायोब्ला बिजेपियाथ' नोंखौ नागारथारालै नोंनाथ' इदि केस दं सिबिआइनि इनकुवारि खालामबाय थागोन माथो बे जेसेबां खामानि मावनाय नोंसोरनि थ्रुयैनिफ्रायनोथ' जाजोबदों ना जेसेबां खामानि मावदों जोंफोरनि एनडिएफबिनि सेंग्राफोरनि जाखिनि बुंनो गोनां गोसो गैयामोनलै केस जाया थायोना बेफोर ओरैबायदि बिखा खामो दिखार नांनानै दं दासिमबो फेरेंगा मोननाव थाङोब्लाथ' मा 2-3 हाजार थाखा फैसा हरनो हाया बे सासे फेरेंगाया लायनो मानि जाखो दे बेफोरो माबे खनानि बबे रायजोनि जाखो बिलाय इउपिपिआव एफाराब थार्ड क्लास थाथारो नामा 2-3 हाजार सासे माने हरनो हादलायि सासे दिनै आफादनिनो सोद्रोमा केस कर्ट गानो थाखाय दिनैहाय 2-3 हाजार थाखा फैसा बिगोन बिदि दंथारोना इउपिपिएलआव लेथ्रा बाथ्रानो थै बिदि नङा दिनै पार्टिखौसो बुंनो गोनां बाध्यता जानानै फैदों दुखु मोनो माब्लाबा रागाया ओरैबायदि दिउ नोंबो देरहागोन सानदों देरहाया रन्जित बसुमतारी नोंबो देरहाया नोंनि समस्थियावलाय माथो मा मोजां खामानि देरहाया नोंबो एनडिएफबिनि जेसेबां माबा माबि दङ गैया देरहाया बेफोरो नेक्स्ट बिटिसि इलेक्सनावहाय माबोरै देरहानो सानदों दिनै इउपिपिएलआ प्रमद बर'आ आबसुनिफ्राय फैनाय दिनै दैदेनगिरिफोरखौ दिनै नोंसोरनि जायगायाव सोजोबगोन नों देरहाया बावहाय नै 14 चिरांनि अमर बसुमतारी बिबो बिपिएफनिफ्राय फैनानैसो देरहाया बिबो एबसुनि सोरबा सासे केन्डिडेट होगोन बावहाय बिटिसि माबायाव इलेक्सनावहाय 2025आव फेरेंगानावथ' फेरेंगा इउपिपिएलनिफ्रायनो फुरा 10 जनसो केन्डिडेट ओंखारनो हागौ होमबालाय बोरै देरहानांगौ जाखो देरहाया बेफोरबायदि गबिन्द बसुमतारीनाथ' नै आलमानो मालाय फर्सुनार गारि बायना हरनो बेसेबां उबां जानानै दं दावराव उदालगुरियाव भैरबकुन्द बिबो देरहाया होनबा दिनै नोंसोरो दिनैहाय बारग'आथ' नोंसोरनि केसाबो एरखुजोबगोन सानदों नामा जों जोंनाव केस मोनसेबो गैया सानदों नामा आं MCLA दिनै जोंहा केस गैया मानिथो लिडार जागारदों 2-3 हाजार फैसाखौ कर्ट गानो थाखाय हरनो हादलायि आंनिखौथ' सोरबा सासेयासो हरो दे 2-3 हाजारखौ हरो आं हरोबो किन्तु नैबे जोंनि जायफोर कर्ट गानो थांनाय बेफोरनिखौथ' हराना नोंसोरो दुखु मोनो बाथ्रा एसे बुंनो सानबावदोंमोन आङो गोलावबो जाबाय नैबे जाखिनि कर्ट गानो थांनायाव जेरैबायदि दुखु दाहा लानांनाय ना फेरेंगा गबिन्द ना XYZ
बेफोरो आरोखि सिन्था खालामनायाबो मोजां साननो हागौ गबिन्द बसुमतारी जोंनो रासिन सेक्रिफाइस खालामदों नों जोंफोर जारागुरिनिफ्राय ओरैहाय हाग्रासिम बेंथे बेंथे लाङाबानो नोंसोर थांनोनो रोङा नैबे रन्जित बसुमतारीयालाय नैबे मन डिस्ट्रिक्टनिफ्रायलाय सिखावै स्रोद थाङोमोन बेखौलाय सोरबा गथ'फ्रासो सिकिउरिटि गाहाम होनानै लाना थांनायफ्रा सोरथो लांदों मन डिस्ट्रिक्ट बारनानै नैबे थ्रुइलनिफ्राय टाकासिम लांनांगौलाय सोरथो लाङोमोन आफादनि सेंग्राफोर माबा बिनि सिकिउरिटि गार्ड हिसाबै फैनानै लाना थाङो थ्रुइलनिफ्राय बिनि अनगायै आरो माथो दङ खिन्थु दिनैसिमबो बेफोर गथ'फोरखौ नों रन्जित बसुमतारीया नायफेराखै जोंबो मिथिगौब्रा बे नोंसोर म्यानमार केम्प गाना फैनाया नैबे अफ्रिनि कन्ट्रिबिउसन दं आं हले बेखिनि बाथ्राखौ बुंगोन बै समावहाय जोंफोरनि कन्ट्रिबिउसन दं हमजाना गावजाबावसिगौमोनसो जोङो मिथिबाय फेरेंगा मोना थांनो मोनाखैमोन फार्स्ट जायगा खालामनायाव दुखु मोनो एसे रागाबो जोङो जाखिनि बाथ्रा बुंबावनांगौमोन बुंनो सानबावदोंमोन आं बुंथ'ला नेक्स्ट टाइमफ्रावहाय लाबोगोन